Happy Diwali. Dari anak lagi ini enggak mau. Oi. Hei, Thorna. Manisin ta. Happy Diwali. Kita. Kakak teman yang ini mana hai? Maya. Mau tuh. Maya. Maya. Mas tu le. Masa sih. Maya. Mau tuh nih? Gila. Mama nih? Eko tower ni ku bigre. Di bawah tahu na. Ko tower ni ku bigre le. Mbai. Iku ya. Lilio mau khrawat nu khade. Na urun tang bathai ni ma mancha. Magia mama ya. Magia le. Ya le iku ya. Tidur ya. Bedorannya zangkriannya saya kuya kan ini nih. Mbai. Bazar. Masa kan le. Ya kuya boleh mang, kamu kiri masuk nenggang lah. Kuandia. Bazar wang tang nu bade. Sana ambil. Salah kemai kau. Anjing kemarin ya. Nagun tanda yang. Maya. Nagur tang batai na lima seteni. Siapa kata kau harus signal yang ni ke. Mak itu sakan je ni ba. Menjahe. Hah? Ikut gaya kata nge. Menjahe. Ikut gaya tu sang kana kena nge. Nggak menjak nge. Wisa na bu ikut gaya nge tu dulu. Ya kau ya lag lah fitna. Nengkese. Kasi makan mai hantang Dubai. Nengkese lag lah fitna ba. Ya kau nengkese. Ni. Bernai mama ya nai nang. Ikut gaya le. Nih जाना था मेरे हो गई मरा थोड़े Sama ngalu pun sah. बाजार में जाना चाहिए Alu dong, nama dong ikut gaya alu dong. बिराट करीब जाबाय Bazar. बिराट करीब Bazar sampai tang apa? Nemu botang neng kade. हाँ Botang neng kade. ये ambil gua sana ini halas no Megung lapa. am bazar था bisa begiang no ये mak itu jangan jini ba. 시동 근자 동카연 총 Ikhwan gaya? 나 그야래 딱 할랍네 막 할랍 자ха sebenarnya Mak itu sabai dong. Pungni sansupuni menani mak sabai dong jini ba neng ge. Muna lah kade, tapi muna yang neng sena lam na halal. Muna belegu susah tandang 막 bazar ada bazar kita tanang beleg jas tanggan Ta baleng nagun tanda. 나구 그라우 베니바 억노 그거 성바 타나래 Magus kanga. Judi nokorau judi eko zanai lengnai gaya ba to ang tangkanang gena. 마그야 소부스도 안 동. Madong bikin zapli betabai, mudubul kan zabai tabai. Ilai kena zabai tabai. Na lam nanggen bedor lam nanggen. Ria taso dong. Nei ang uya zaunani den fide. Idena to zana ang da na nang baina. Na labe zanai tau labe. Ya zarai to ini botol do mabai ja dong nang nai ne. Eyo Bhagawan मैया दाखालि मास मोनसेनि बाथ्रा माबायावसो हा एसि ब्लेकनि बथलावसो बबे मैया दाखालिनिफ्राय लाबनायखौनो नोङो बापावै थाबाय थायो मास मोनसे मोननै थाङो आरोलै लिटारसे थावा खैदिन थाङो बायदि मोनदो लिटारसे थावा खैदिन हप्तानैल' थाङो मिथिबाय लिटारसे थावा खमसे खम मास मोनसे थांनांगौ ओरैनो जिखि जाया आंनो लाबोफा नङाबा गयिं लाबोना लाबायखौ बुं थां बाजार थां नो होमबालाय आं बाजारजों थाङानो नोंहा होनबाय दं दै दैयाव बारा खेला गेलेबाय थानाङा होननानै ना गुरनो थांना होननानै मा गैया थांनो मोना मास मोनसेनिफ्राय लाबनाय बुस्थुआ दिनैसिम थाबाय थायो होमबा मा गैया मैगं लाफा मैगङा हनै न'आवनो दङ पान पिपलि दङ मुदुफुल दङ बेफोर जाना जाया माखौ जागोन
दे जागोन दे आरो ओरै तितागाराव दंबावोसो संनाल'सो दोननांगौ अ संनाल'सो दोननांगौ बिनो खोथाया मोजां होनना नों आंखौ इफोरबायदि होनना दै आं बाजार थाङा आंनाव फैसाबो गैयालै थां मायाव थां आलासि जानोसो थाङो आङो लाजि गैया निजे बेदर मोनजागोनथ' बेदर जानो थाङो आलासिनावबो नोंनोथ' बेदर होखागोन ना आलासिया मालाबाबो मिरामिस होखायाना नों बेदर जानोनो थांखाया आंनो थैबायलै लासिंसिंलै आलासिया नुबायखो भिडिअखौ ओरैनो दे होनबा नों बेदर जानो थाङाखैबालाय मानो थिग गानफब जोबम ओंखारखो बाल जियानो जा खोन्थाया बिनोल' फैनानै आं जेखाइखौ नुफैयाबा आंनि ना गुरायदों मा लेना देनालै मा लेना देना फैनानै गुरा आंनि बाथ्रा फैनानै जुदि जेखाइखौ नुफैयाबा बि जेखाइया दिनै मा दं मा गैया औवासायावबो मोननो हागौ ना जानायथ' आं जोबदों ना सामब्रामानो जोबदों ना आलुआनो जोबदों आंसो मिथिगौ नों मिथिगौ नों हुवा जाथिया मिथिगौ जुदि थां अबाव थाङो थां आंनि गोसो आङो अबेनिफ्राय लामना जाफैयो आंनि बाथ्रा थां अ इफोरबायदि जानांगोन जोंहा नों मा थांमार होनदों नामा थाङा हो थाङा थांनो मोना होनखादोंलै वारनिं होखाबाय आङो जेखाइया दिनै औवासायावमोन अमा बेदर होननाय मालाय न'आव बा मा दं मा गैया बिसार गैया मैगं लाफा होननायल'सिगोन राखांल' थां जागाय बोरै जागोनलै संसारालाय बिदिबालाय हो बोरै जानांगौ थांबाय आङो लोगोफोर थरायनाखौ थगायदों आरो आं बाजारावनो थांदों आलासि जानो थांदों होननानै थगायदों आं थरायनाखौ दा नायनि मैगं लाबा होनना बुंदों आङो माबायदि जायो दायो जुदि ना गुरनो थांबा इयानि जेखाइखौ गारहगोन आं नायबाय दा आं मनाथ' ना लाखाजोब्बाय नै बाजाराव थांनानै मैगं ओरै लाना फैनानै मैगङा जोबजोबना दं एख'आनो गैया मथा मथि लाना फैनानै इयानि माबाखौ नायनोसै मा होनो दायो आरो ना गुरनो थांबाथाय इयानि जेखाइ खबाइ गारहजोबगोन दायो नायबाय था लोगोफोर गेसबो लायबाय मैगं ओरै लाबोबाय थरायनाया बहा दंथाय बोरैलै मानसिया मा मटर गाबबाय दं मानसि दंना गैया ओमफ्राय मा नों थांमारनाय हा थांमारनाय आइया मा मानसि लियो नोंखौसो थांना होननानै लांखादो सं थांना होननानै लांखादो सं थांना होननानै लांखादो सं नोंखौलाय ए नै खबाइखौ ओरै नै इदि थाङो मानसिफोरखौ ओरैजाय नै खबाइखौ ओरैजाय खबाइफोरखौ इदि जोखारो मिथिबाय नोंखौलाय थांना होननानै बाजाराव थांनो थांगोन होननानै नों लांखादों नोंखौ थगायलांदोंमोन आङो नैनो माबाखौ नाया मानो मनाखौ नाया मानो माबायदि मैगं लाबोदो नोंनि नामानियालाय मा जानो मा जागोन नोंखौलाय बाथोन देजाया मा देजायालाय दाजा खनसेनो थांबाय दे इसाला थांना होननानै होनलांखादो दा थेवबो थांथारदोलै इखिनि नाखौनो माबानो इसाला मा मानसिलै इफोरलाय उदखियालै बिराद ओमफ्राय मा नै मनाव नाय मा नांगौ मनाव नाय मा नांगौ नोंनो मा नांगौ मा मैगं नांगौ बासि जाबाय था सानफ्रोमबो मिथाइ सिथाइ गैया इयाव मास मोननैनि लाबोखाबाय हले लाफाया फैगौनो रानलांजोब्बाय न' मोनफैनायावनो बे जाबाय बेसर लाव आरो दंबावसो माखासे नै राङालाव गाजर फान्थाव अलकबि मा जागोनलै सामब्राम गुफुर दंखायो सं आं नायलांखादो इखिनिया मास मोननै थाङाबा थैबाय नोंलाय इखिनिया मास मोननै थाङाबा थैबाय नोङो इखिनिखौ दिखांनाया बुरजानो गालांजोब्बाय सं इफोर गालांजोब्बाय सं लुगैदों मा जानो लुगैदो बोरैनो
नायनि मोखां नायनि माबायदि मिथिजानो नायनि अर जोङाखै अरखौनोथ' जोंनो रोङा बेफोर गथ'आ मैया दाखालिनि गथ' एख' एक्सपिरियेन्स गैया अरखौ बिदि सुखाङो आरो आया मानसिनि लामा होननो नागिरलै ओमफ्राय माबा मोनसे जामारगोन हो जामारो जामारो ओइ बब नरदे masih kisah biar हो दानु द जोंफोर गुरना लाबदो नालाय लाबदो रग' रग' मोनजादो नुद' खिन्थु ओंख्रिया दहाय फुंनिसो दै गाइसमान ओंख्रि सङाखै ना गुरना फैनानै मारबा खादो तेल मारियानो ओंखामखौल' संफ्लादो ओमफ्राय नाखौल' एवदो नै दा नोंखौ मोनजादो रंजा आं मिनि ओंखाम जालालै Hurti जाखांबाय Hurti जाखांबाय खांनि मानि खांखांबानि ओइ ओंखाम गुरबाय ओंख्रिलाबो नोंसो गोरान ओंखाम जानाय नोमा मिथिया नोंसोरनो संनो होनो खुरियाव ओंख्रि होनाङा होननानैलाय ओंखायनो होआखै आरो पियाजानोसो दारिया नांलायदो इनो ओंखामाव